তিনি सिरांसालो कमलपुर बुखास्ते बै खबजाक लामबुक छरानि याखली खातिओ तिप्रामथानि कायसा हाति पान्दाते लाहार हिमबतक पान्दा संसाजाखा तिनि अ लाहार हिमबतकते हाति पान्दाओ फाइमानजाक फाइका 45 कमलपुर तिप्रामथानि अबजारबार एबा नायकल फांजुक मेरी देबबर्मा आकन संनो खबुई तै खरकसा 45 कमलपुर तिप्रामथानि अबजारबार जितेन देबबर्मा आकन संनो खबुई तिप्रामथा खुवाई पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि तपन देबबर्मा आकन सं तै तिनिनि अ रेली तै हाति पान्दानि ककनो साना थांगै कक माथुमना रक बै कक साना थांगै 45 कमलपुर तिप्रामथानि अबजारबार मेरी देबबर्मा सावै खनारिखा थांनाय सालो कमलपुर बुखास्तिनिनो श्रीरामपुर आमचाइनि खरकसा तिप्राजुक रमफ्रे जागमानि पाति मुंगतै हालहालि हातिओ सामुं सित्रा तांनाय रक हाति खायनान फायनाय तै फालनो ग्रिनाय रकनो बुतो ख्लायमान पाति मुंगरंगबो बतिनि सेलें मुंगतै खादुगमानि कक सागातै तै श्रीरामपुर आमचाइयो तिप्राजुक रमफ्रे जागमानि पाति मुंगबाय करंजागनो सय के चेरै राग माजारिनानिबो सानका बतिनि ककमा थुमनाय रंनि बिसिंतै किसा तंनाय रक हायनो हाय तिप्रासानो रमना बागै तम साथिगारि खामजा किसा मास हासिनाय बरक ताबो खासनिया दरामखा तांखला हिमबा याखलिक बाजाराव जों बाजार सभा खायलायखा वेस्ट लामबुर ताखुरो बुखुरो आबोने बागै जिउ से जागा ताखु तो जागा जों खायमानि आमनि मेन उद्देश्य हिंके थांनाय 26 तारिख विशेष खालायै 26 तारिखआव इन्सिडेन्ट नखा जिनि बर्मा जिनि तिप्रासा तम भागा रेप खायजाखा सामल शुक्ल दास खरकसा ड्राइवर ब तिनि जानगै हर 10टा 10:30 आम सोशल मीडिया व बेपा साइबाय जतन एमन कि बिनि वॉइस रेकर्डिं बिनि बेपा रेकर्डिं तंबायो हाय फानो आबनि यागलो ब आबनो बताबो हस्पिटाल जिबिओ तंतो तुई बताबो सावै दङ जेना बरक आना पुमानि यागलो से आं अकगनो मासाव बरक सादि नै सामाबागैसे आं बसिउ फियाबा आमतुया जेता कुबै गतना जों साइमानै दङ जेता मैतमनि आबरकनो जों बाहाय खलायै चाबलायै माननाय जिनि तिप्रासारक जों कक बाक्सा कक थानसा खायै आजागाव बनो बुलाइखा तगलाइखा पुलिस प्रशासन यागो याफारै रहरका जे नाइमाने मते सरिओ सागो थुइ हर तंमानिबा जों जलिओ जले माने बागै बनो तिनि बुजाखा बु हिनेकि आबनि बागै कि जों जातिगत सम्प्रदाय देंनाय तिनि ब जुदि वानजुइ बसंनि फानङै तंखाय तिप्रासा बसंनि फानङै बतिरि रेप खलाय तंखाय जों बनो बमाहाय उचित शास्ति रिखामु उचित शास्ति ब माननानै बिनि अधिकार जों बनो अबाहाय खलाय उचित शास्ति जों रिखामु बजिरि तिनि जुदि तिप्रासा चला फानङै तंखाय आबनि बागैनो जों रकनो जातिगत सम्प्रदायनि ककनो जों सानानै नाथांगिया आबनि यागल हायनो हाय 28 तारिख रविबार हालहालि बाजार जे गतना आंखा आबरनो तुइ बचिनि खाव बेलाखना खाखामो तामने बागै हिनबा चिनि बरकनो सायै नायै आदिनो बुखा दाबाय खिदारखा वाहान फालनाय सब्जी फालनाय तक फालनाय वाक फालनाय हालहालि बाजारखा चिनि इ एरियानि जत्तनि सलाय कत बाजार चिनि बागै तामने बागै हिनबा खुवाइनि बरक पन्त मुसु वाक तक पुन फालनानि बागै पाइनानि बागै अ बाजाराव फाइलायो बरक साइमान माने बागै आदिनो बरक जे कायसा कतर बरक इन्सिडेन्ट खालायका जे चिनि बरकनो नायै अर कुनो कांग्रेस सीपीएम बीजेपी हिने बरक नाइलिया शुद्ध तिप्रासाना नायै याकनो बरक अटैक खायका जतन सागो दुखु मानबायखा आबनो यागलो मानिक बान्दार बाजाराव ब हायनो हाय बरक आयां बागाइसरिनि दुइटा एकटा बाइक एकटा स्कुटी नि बरकनो बुय तगै बरक बाइक स्कुटी सुक्रुबै रहरका आबर कि न्याय दे जों तिनि प्रशासननि थानि जों बिचार नायखा जों आबो आमा हायमान खलाय जों बुसु खलाय दंसिनाय जिनि बर रक सागो साखर थुइ तंमानि बागै जों सयै मैया आमति सामरंनो आबनि बागै जों रुट ब्लक बखलाय लेखा सुरमा ओ रुट ब्लक खलायका 45 कमलपुरनि पांगुआनि नागासिपारानि लामाव रुट ब्लक खलायका आबनो तुय खादुग लेखा महारानी हाय जागा रगो तिनि दुर्गा चौमनि हाय जागा रगो इन्सिडेन्ट तुय याखनै जों खादुमा फुलैखा आबनि बागैनो आबर बेबांला कचां नानि नथों अब उचित शास्ति जों माननानि नांथों जे श्यामल शुक्ल वैद्य बनो उचित शास्ति रिथों ताइ आबनि यागल जे 120 जना हने जों तिनि खनावै मानो 120 जना जे अगतना स्थल गतना खैनेर एमन कि बीजेपी नि आरएसएस नै जों खनावै मानखा आबरनो मथाकनानि नथों आबरनो साबधान खलाइरिओ जों तिनि नि सालो तमनि बागै हिनबा पुलिस प्रशासन
chini abono thik moto uchit bichar khlaiya hangkai jong police deputation din jong thana deputation dinai thana gerau khlainai chini Kamalpur 45 46 mili hoino jong deputation dinai asukno jong aboni uchit bichar nayo uchit bichar naye uchit bichar ni fal jong nayo asukno তাই তিনি অলাহার হিমবতকতেই হাতি পান্দানি বিশিংতেই তিনি আমচাইনিন বিজেপি বদলনি ওয়েস্ট লাম্বুক ছড়ানি 4 নম্বর ওয়ার্ডনি কনভেনার সঞ্জিত দেববর্মা তিনি বিজেপি বদল ইয়াকারে টিপ্রামথানি বানারংখা বনো তিনি 45 কমলপুর টিপ্রামথানি অবজারভার জিতেন দেববর্মা খুমবুতাং রিমানি বিশিংতি খ্লাইयै টিপ্রামথা বদল লামসগিনাহার কাতেই হামবাই ইয়াফারকা আমতিখে বুবাগ্রানো টিপ্রামথাও হাবই ফান্ডিমানি বাগै তিনি ওয়েস্ট লাম্বুকছড়া याख्राई बाजार याख्लिक बाजाराव कायसा चिनि बाजार सभा अ सभाव जों चिनि बुबाग्रानि वारियर्स रक बाय जों अ जागाव कायसा रेलि ख्लाइमन बिसिंति जों अ जागाव बायथागो कायसा सभा ख्लाइमनि बिसिङो चिनि खरकसा बिजेपि ख्लाइतनाय ताखु सञ्जित देबबर्मा ब साइमाका देब बिजेपि खुब कचाम बिजेपि अ जागाव ख्लाइतमनि कन्भेनर हिसाबै अ आमचाइनि ब ख्लाइतमनि फियाबा তিনি बुबाग्रानि थानचाना हामजागै ति प्रसारकनो मुथांनानि लामाव बबो खरसा सिपायंगै बबो खरसा वारिया नंगै सामं ख्लायनायनि बबो तिनि समय बाक्सा तिनि बुबाग्रानि जे लामाव बबो तिनि फायका बनो बेलाके हामबाय बनो लामसागो तिनि जों खनाका बिन खुक्तिके जे बिजेपिनि जे सामं रक जे थांनाय 4 बोसोर जे बरनि प्रतिश्रुति ख्लायमाने 4.5 बोसोर आबो कुनु मुंसाबो ख्लायजालिया तिनि आबोनो रगनो वानसुगिनि बो तिनि ते वानसुकाना जे अ जागाव तंगै जों मुंसा ख्लायमालिया आबोनि बागै तिनि एकमात्र कायसाना लामा आ लामानो नुहुरिनो जों जत टिप्रासरनि एकटा वानसुकमा हायगोन बो तिनि वानसुकि फायगा बा फायगोन होननानै आं वानसुगो ताइ जों तिनि अबनो गचानाबो जों ताइ सिनि ताखौ बेलाय काहाम कक साका जों आगामी दिनो अ आमजानि जत जे गुबुन पार्टी ख्लायदोंनाय आं नरथिनि बाबोनो कयनामो जों ताम बिजेपि ताम सिपिएम ताम कांग्रेस ताम आइपिएफटि आं नरथिनि कायसानो कय मुंनारनामो जों बुसकांगो सिनि लामा कायसन तंसु आबो गसिन थानचानि बिसिंति जों बुसकांगो जों जयिंनाय अबनि बागै अ आमजानि जत ताखुते बुसना आं कयनामो जों फायदि बुबाग्रानि थानचाव फायजिदि जरा तंसिनि फायदि जों सिनि जबा आबो सिनि साक्षानि बागैया जों जत टिप्रासरनि बागै साराबार लख टिप्रासरनि अस्तित्वनि बागै पार्मानेन्ट सल्युशन बागै जों अब ख्लायदों अबनि बागै जत निथाना आं कय मुंनारनाय